Good morning guys. दिनैहाय आं नै बिबार गायनो नागिरदोंलै रायजोफोरनि नै काबाव सोगासिनो दं। प्लास्टिकनिफ्राय बख'नानै काबाव सोगासिनो दं नै। बेबायदि बख'यो। डाइरेक्ट गोबोर हासार होनानै गायसिगोन आरो नै। नै बेबायदि आरो ना। बे मेरिगल्ड ओमफ्राय बै मामोनलाय बेखौ मा होनना बुङोमोनलाय गैला होमबा सेस ओमफ्राय नैबेलाय बेखौथ' मा होनो आंथ' गोसोआव गैया दाबो लाबोदोंसो ओमफ्राय नै बे ना नैबेबो जाहांबाय जानाया दा माने बेयाव दोना बेखौहाय जोङो माने नैबे लामायाव दोनगोन आरो नै बिथिं ओरै जेरै दोनदों आरो बै सेर सेर फुरा दोनगोन नैबे सेर सेराव दोनगोन बिबारखौहाय बेबायदि आरो ना नैबे दंखायो जोंनिया सिगां गायनाय नै बेसे गार्डेन आरो बियो आंनि नै बिदि बानायबावनांगौ दासो जास्ट स्टार्ट खालामजेनदों बेखौ अशक फुल होनना बुङो नामा नैबे जाहैबाय गय देद्रे आइनि हेन्डसेक ओइ जोंना सैमायाबो हेन्डसेक लानो रोंगौलै दे हेन्डसेक हट हट दे हरबा खनसेबाव दे हट हेन्डसेक दे खनसे दे हेन्डसेक ज' दे ज' आरे जिरे ज' हेन्डसेक ज' जाम्बा जिरायाखै हट जिरे दे हट हेन्डसेक दे हट ओइ नै हट ओरै हट जिरे आरे जिरायलै जाम्बा नामा नोंलाय बे आइनि हेन्डसेक दे हट आइथिं हट ओरै हट हेन्डसेक लाया नै सिखार थाबाय नैबाव दोननो गायदोंलै गेदा आंना बिदि नै मोदोमफुला मोनहांबाय नै बिदि आरो बेयाव गैला दा जोब्बाय ना मा साथाल बिबार गायदोंब्रा नोंबो गायफादोब्रा नै माया आंखौलाय मा लेंहरा हाजिरा मावलाय नोंहा एसे दंबा औ मा गायफिनसैलै बिबारखौ नैलै काबाबो बायजोब्बाय जाबाय माथो नै बेबो जाबाय दाना नै बेबायदि हासार गोजा जाहैबाय बियो प्लास्टिकनिफ्राय बख'नानै नै बिदि गायनांगौ आरो बे थासिगोन 2-3 मास 6 मासआ थासिगोन आरो बियो बिबारा नै बिबार गायग्राफ्रा नायदोंबा नै ओरैनो हादो मारियाबो नै माबा मिनिजोब्बायसो दे नै जाबायलै साथाल ओरै फै नुनोबा नायनोबा इउटुबाव औ